एडिसि एरियानि 587टा भिलेज कमिटिनि बिसिङाव 33टा भिलेज कमिटि जेनेरेल एरियाव खबजाकै दंबायमानो एडिसि आमचायाव खबजाक गानानि ब्लक बाय मानजुइ रिनानि बागै स्टेट पंचायत डाइरेक्टरनि थानि डेपुटेशन याफर लाखिया तांसालो tipra mothani adongrok deputation याफर थानि tipra mothani MDC बिदुत देबरमानो खबै तंमाखिया कबुनि आदंरकबो 33टा भिलेज कमिटि जेनेरेल एरियाव खबजाक 40 बছর रमै साकनि मानथायबाय नरजागै तंमानिनो ताबो जोंजालनि phiyokना थांगै दङ tipra motha ते तांनकनि बोखाक्तिबो दाक्तिनो बरकनि सानमु सुपुं जाकनानि ककबरि जाकानि साका दिनै जों स्टेटनि पन्चायत डाइरेक्टर बाय मिलिखा मालायै चिनि एडिसि चेंफुरनि चिनि बररकनि जे जुं जालना जों सायखनारिखा विशेष खलाय 587टा भिलेज कमिटिनि बिसिंग चिनि 33टा भिलेज कमिटि आबो साबजुनालखाय दङो किन्तु बीएससी बा ब्लक एडवाइजरी कमिटिनि बिसिंग इनक्लुड उंजागिया आबो पन्चायत समितिनि आन्दारो चालक जागै दङो आबोनि बागै एडिसि हापां चेंफुरनि 1985 जेफ्रु 6 शिड्यूल उंखा आफुरनि सिमिनो ओ 33टा भिलेज कमिटि डिप्राइब उंतंगो आबोनि बागै जों दिनै आरो एडिसिनि हाफां सीएम नो सावै सिउनि बिसिंथि खालायै जों आरो लेटार रहरिवै जोंबो जे जागानि बरक रक डिप्राइब उंजाक आरोनि बरक रक फायै आबोनो जों दिनै बनो साका सावै जे भिलेज कमिटि ताबु ब्लक एडवाइजरी कमिटि बाय इनक्लुड उंजागिया पंचायत समिति दंगो बरकनो गानानि ब्लक नि बिसिंगो एटाच खालायरिनानि बागै जों बरकनो साका इरेव 33टा नि बिसिंगो जों आरो पानी सागर 7टा दंगो चंदीपुर 7टा दंगो जेमन 3टा बिसि दंगो उल्ड आगरतलाबो दिनै 4टा बिसि दंगो जेमन उल्ड आगरतलानिखाय जोंनि बेलबारि ब्लक एटाच खालायदिदि क्लिनि हेंकाय जम्पुइजाला ब्लक एटाच खालायदिदि होननाय जों खामानि बागै दिनै खूब खुसि उंजाखा जोंनि डाइरेक्टर पंचायत जों मिनिस्टार बिसिंनि दंगै 40टा बছর जोंनि बरक रक एडिसिउ डिप्राइब उंतंमानि अ आबनो बीएससी नि बिसिं खबै समस्त सरकारनि सुजुग सुबिदा बंचित उंतंमानि माननानि बागै जोंनि बरक जों दिनै रेज खालायका 40 बছরनि परे जों दिनै अब सामानि बरक खूब खुसि उंखा बरक इमिडिएटलि खालायरिनानि होननाय अब अर्डार खालायरिनाय होननाय जों पावरिजा